Yes! नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि दङब्ला मानो थिखा मावबाय दं खासियाबारि दुर्गा पूजा कमिटिनि बानजायनायाव हेपि दिवाली मोनाबिलि मोसानाय बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा खासियाबारि दुर्गा पूजा कमिटिनि बानजायनायाव हेपि दिवाली मोनाबिलि मोसानाय बादायलायनाय खुंफुंनो थाखाय साखाफारा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि दुर्गा पूजा लांगोनायाव खासियाबारि दुर्गा पूजा कमिटिनि बानजायनायाव 12 अक्ट'निफ्राय 15 अक्ट'सिम जानो थांगासिनो दं हेपि दिवाली खुंफुंनायनि गेजेरजोंनो खासियाबारि दुर्गा पूजा कमिटिया 13 अक्ट'खालि बर' सावथुननि फावखुंगुर फैलाजे बरगयारिनि गोदानै ओंखारनाय फैला MCLA बर' सावथुनखौबो दिन्थिनो थि खालामदों फैला MCLA सावथुनखौ गासैबो रायजो राजाफोरखौ फैनानै नायफैनो थाखाय खासियाबारि दुर्गा पूजा कमिटिफ्रा खावलायहरदों The failure leader of this constituency. खासिया गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय खासियाबारि दुर्गा मन्दिरनि लांगोनायाव जों फालियो आरोखि माने जोङो बोसोरफ्रोमबो नैबे बिमा काली फुजानि नामै हेपि दिवाली धामाका फालिबाय थायो गेजेरजों जोङो जेनेबा जोंनियावहाय कालचारेल प्रग्राम लाफानाय जायो आरो बे कालचारेल प्रग्रामाव जोंना बादि मोसानायनि बादि फार्स्ट सेकेन्ड थार्ड आरो बेजों लोगोसे नाना रखम गुबुन गुबुन जाथिफ्राबो मोसाफैनो हागोन आरोखि बेखौ जों मिथिनाय जायो बियो जागायगोन जोंना 12 आरो नंगौ औ जोङो नैबे दानि बर' सावथुन गोदान ओंखारदों आरोखि बेनि मुङानो जाहैबाय फैला MCLA बे फैला MCLA खौ जोङो लाबोनो नागिरदों 13 थारिख समबार बेवहाय जों लाबोनो नागिरदों रायजोफोरखौ जोङो बे फिल्मखौ नायफैनो थाखाय बयखौबो जोङो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन होननानै जोङो खावलायनाय थाबाय